गिबियाव आं नोंथांमोन मिडियानिसिम प्राइमारिनि जानानै मान बावग्रोबाय। दा दिनैनि बे सानजा बदामपुर गामि, जोंनि सानजा बदामपुर गामि बिसमुरि सानजा बदामपुर गामिनि माखासे रायजो राजाफ्रा जाय बिथांमोना सिगाङाव इउपिपिएल पार्टियाव दङमोन, बिथांमोना इउपिपिएल राजनितिक हान्जानि माखासे मावनायफोरखौ मोजां मोनैलाय जोंनि बिपिएफ राजनितिक हान्जायाव माने फैफिनो होननानै गावसोरनो जोंखौ खनले खनले बुंबाय थादों, हांख्रायबाय थादों। बेयाव जोङो दिनैहाय बिथांमोनखौ सावरायनायनि गेजेरजों जोङो लाबोबाय आरो गावसोरनो फैदों। आरो दिनैहाय जोङो बे सानजा बदामपुर गामिनिफ्रायनो टटेलि 19 न'खर जोङो जइन जाहोनो हाबाय। 19 नङा, 19 न'खर। आरो जोंनि खोथा मोननाय बादिबा माखासे बिथांमोनहा माखासे गोनो गोथो दङ। 15 आगस्टनि उनावहाय फैबावगोन बेखौ जोङो खोनानानै दङ। आरो जेब्ला बिथांमोना फैनो नागिरो अब्ला बे हाबाफारिखौ जोङो लाबावनाय जागोन आरोखि, जों लाबावगोन। आरो माखासेया सिगाङाव बिपिएफआव खामोन बिथांमोनहा, आरो उननि बेलायाव माखासेफ्रा नै दाख्लै थांनाय 2020 माने इउपिपिएल सरकार जाजेननायाव बेयाव थांदों। माखासे मोजां मोजां खोथा बुंनायफोरखौ खोनानानै बिथांमोनहा थांदोंमोन। थारमाने मोनथिबाय, मोनदांबाय, मोनजाबाय जेबो गैया बेबायदि आरोखि। ओंखायनो बिथांमोनहा दिनैहाय जोंनाव सरकार गैयाब्लाबो, थाखा फैसा गैयाब्लाबो, जों बिथांमोननो जेबो सुबिदा होनो हायाब्लाबो गावसोरनो सिन्था खालामनानै, गावसोरनो सानखांनानै दिनैहाय नैबे बिपिएफ राजनितिक हान्जायाव बिथांमोनहा जइन जाफैदों। 2025 बिटिसि इलेक्सन बेथ' आगस्ट दाननि सेप्तेम्बर दानाव जागोन। दा बेहाय जोङो बिपिएफ राजनितिक हान्जा हिसाबै नैबे बेसबारि बदामपुर प्राइमारिनि माखासे सोद्रोमाफोर जानानै जों नाराथा नाजागासिनो दं। आरो जोंनि बे बासबारि बदामपुर प्राइमारिनि सिङाव थानाय जोंहा मोनथाम केन्द्र दं। बे मोनथाम केन्द्रआव जोङो बिपिएफ राजनितिक हान्जाखौ बा हाग्रामा सारखौ देरहाहोनो थाखाय नारा नाथा जुजिगासिनो दं। बेनि थाखाय जों जेब्लाबो साखाफारा आरो जोङो एकदम माने नाजागासिनो आरोखि। नाथाय जाय बिथांमोना फैदों जोंनिफ्राय जेबो सुबिदा मोनाखै। दा जोंहा सरकार गैया नालाय, अब्लाबो बिथांमोना फैदों आरो फैबावगोन। बेखौ जोङो जेब्लाबो माने बे जोंनि मोनथाम बासबारि बदामपुर प्राइमारिनि सिङाव थानाय मोनथाम भट केन्द्रखौ जोङो देरहाहोनो थाखाय जेब्लाबो नाजागासिनो दं। आरो बिदिनो फैबाय थागोन। इलेक्सनसिम भट जाजासिम जोङो बिदिनो खन्द' फानायबाय थागोन। आरो साननैसोनि उनाव ओरैहाय जोंहा मोनसे दंबाय गामि सोनाब बदामपुर, बेयावबो बेबायदिनो जागोन। खमसे खम 15-20 न'खरसो फैबावगोन आरोखि। दा बिथांमोनखौ जोङो मोनसे जायगायाव ज' खालामनो हायाखिसै। माखासे गायनाय फुनायनि अबस्थायाव बिथांमोनहा जोंखौ साननै सानथामजों नेथ'बाव होननायखाय जों नेनानै दं आरोखि। गाबोन समफोरनो जागोन आरो बे प्रग्रामा जाबावगोन। रायजोनि जानानै सिगां समनिफ्रायनो सरन नार्जारिनिफ्राय आरो हाग्रामा सारनिफ्राय आरो दिनैसिम आरो स्टाडि खालामनानै नायबोबाय आरो बहर होनानै देरहाहोबोदों। आरो दानि समावथ' नैबे प्रमद बर' सारआ बोसोरबानि गेजेरावनो माने गासिबो बिटिआर दफाखौ मावफुंजोबगोन होननानै बुंदोंमोन। ओमफ्राय गामियावबो जा बबावबा जाम्फै आरो लामा सामा गासिबो मा मोननांगौ दं गासिबो मोजाङै गासिबो मोनजोबगोन होनना बुंदोंमोन। ओमफ्राय दा आरो जेबो नांलाय खमलाय गैया, न'खर इउपिपिएलनि मा सान्थि दाजोबथारनो होनना बुंदोंमोन। आरो दा गैया, बबावथो जेबोआनो गैया। दा बेखौ नुनानै ओमफ्राय स्टाडि खालामनानै नायबाय, माने थगायनाय बायदि मोनबाय। ओमफ्राय दा जोंनि माबाया इयुन जोलैया, जोंनि मोन्थाया खोमसियाव थांनोसो नागिरगासिनो दं। जोंनि जाथिफ्रा नांलाय खमलाय बिदिनो सेरखाय बेरखाय जानानै दस्रा जाथिजों, गुबुन जाथिजों नाख्रेबजागासिनो, बेबायदिनो खुनु मोन्थायफोरखौ मोननो हाया जायो। ओंखायनो बेखौ दुखु मोनो। बेराफारसे मोनफ्रामबो जेनेबा सानखांनानै आरो स्टाडि खालामनानै नायो। जोंबो गामियाव थाग्राबाबो जों मोनदांजोब्बाय, मोनथिजोब्बाय, मानि बुजियै गैला, मोनथियै गैला। जोङो सरन नार्जारिनिफ्रायनो आरो नैबे हाग्रामा सारनिफ्रायनो गासिबो बहर होनानै देरहाहोबोजोबदों। आरो प्रमद सारनोबो होदोंमोन। जोङो गासिबो बर' हारि न'खरसेनि मानसि होननानै जों सानजायो। होमबा जोङो खौसेथियै जोङो न'खर खुंलांनांगौ। जोंनि सिमाव सेजानाय मालायनि माबाजों खैसाराव गब'ना थानाय मालायनि सोलो बोलोजों गादब जानाय दिनै जों बयबो दाजासै, बेबायदि थगायजानो नाङा। जोङो अराय सम जोंनि गोग्गो मोन्थायखौ मोननो थाखाय, जोंनि बिथा थासारिखौ मोजां सुख सान्थि लाखिलांनो थाखाय, उननि इयुन जोलैफोरखौ गासिबो फोथांनो थाखाय आं बेखौनो जेरैबो सानखांनानै गामियाव थाग्रा सासे जाम्बाबाबो, हाल मावनानै जाग्राबाबो आङो
बेखौ साननानै नायो जेरैबो स्टाडि खालामनानै मोनदांनानै दा आङो बाहाय दा हाग्रामा सारजों जोङो UPPL निफ्राय बारनानै बाहाय हाग्रामा सारजों मदद होनानै थागोन अराय सम गोग्गो आरो साबसिननिफ्राय साबसिन जों हारिनि थाखाय मावलांनो जोङो बयबो जान्जि खाफ्रादो आरो खौसेथि जादो रायजोफोर जै हाग्रामानि जोंहा जै दा जों जइन जानाया जों UPPL नि मानसिफ्राथ' जोंखौ नायनो होन्दोंमोन नालाय दा जों नायथारैखाय जोङो दा जों हाग्रामा सारजों BPF दोलोआव जों बारनाय जादों। सिगाङावथ' जोङो UPPL आव गैयामोन खिन्थु नैबे गेजेर खन्द'आव जोङो UPPL आव थांनाय जादों। दा बे UPPL आ गासिखौबो नायजोबगोन न'खर न'खर नायजोबगोन होनबाय नालाय दा जोङो बाहाय थांदोंमोन आरो सुबिदा होगोन होनबाय दा सुबिदाखौबो होआसै दा ओंखायनो जों रागा जोंनानै जों दा BPF दोलोआव जों दा फैजोबनाय जादों। जेबोथ' मोनथायनाय जायाखिसै जों गरिब गुन्द्रा मानसि जों बन दाननानै जायोमोन जों बन दाननानै जानायाव एक नाम्बाराव बन आवलाखौ नायगोन होनबाय बियो आरो 2 नाम्बाराव थेला आवलाखौ नायगोन होनबाय 3 नाम्बाराव रिक्सा आवलाखौ नायगोन होनबाय दा बोरो ओरैनो थगायसुला दा गावस्रासो बिल्डिं आजां गाजां बिल्डिं लुबाय दा होनबा जों जाम्बा जाम्बिया ओरैनो थगायजानाय दा बेनो आंनि बुंनाया खिन्थु दा BPF दोलोआव आं दा दिनैसिम फैफिननाया बेनो आंथ' बे नांगोल फेनसाराव थुगोन आंथ' सिगाङावबो नांगोलाव खासोमोन फैनायाथ' 15 आगष्ट'आव फैबावगोन कयजन मानसिफ्रा दा कयजन दङ आं बेखौ सानाखै 19 जन 19 कहर होमबा बे 15 आगष्ट'आव आरो फैबावगोन बेनिफ्राय बांसिना फैबावगोन गामियाथ' बे जोंनि सानजा बरदामफुरानो बे सानजा बरदामफुर फोथारावनो 15 आगष्ट'आवबो फैबावगोन कयजन मानसिफ्रा दा जोङो ओंखायनो बे हाग्रामा सारखौनो जों दा माबाफिननाय जाबाय आरो बजबफिननाय जाबाय।